ओमफ्राय जोंहा दंबावो सेकेन्ड ओमफ्राय फर्थ प्राइजआव दं रसिना नार्जारि बेयो थार्ड प्राइज वाट्रिससिम बेयो मेथाइ जानानै थार्ड प्राइज सानैबो फार्स्ट खुलुमनानै फैदो हनै आयै दानिया प्राइमारि फैनानै प्राइज मोनफैनो थाखाय दानिया दङ जाहैबाय सेकेन्ड प्राइज नेलसन गयारि 30 आरो दा बे प्राइजखौहाय जोंनि मानगोनां सानडे स्कुलनि नेहाथारि बिथांखौ हरनो थाखाय खावलायो दानिया थार्ड प्राइजआवहाय सानै दङ रनसाय मुसाहारि 25 मेथाइ जानानै बेयो थार्ड प्राइजखौ लाखिनो हादों रनसाय बे प्राइजखौबो आफादगिरिफोरनो हरनो थाखाय खावलायबाय दानिया बे थार्ड प्राइजआव दंबावो बिसोरो समान प्लिनि बसुमतारि बेखौ 25 मेथाइ खालामनानै थार्ड प्राइज लाखियो प्लिनि बसुमतारि दानिया जुनियरनि प्राइज खालामनानै फार्स्ट प्राइज लाखियो दानिया खावलायदों मानो जोंनि लेङाइ आफादगिरि बिजिकार मुसाहारि 37 बेस्ट मेथाइ खालामनानै बे थार्ड प्राइजखौहाय लाखिनो हादों दानिया जोंनि प्राइज होनांगौ हाबाफारिया एसेयावनो जोब्बाय दा आंनि खावलायनाया बेनो जोंनाव 2024 मायथाइनि बोसोरावहाय जोङो साफ्रोमबो सानडे स्कुलनि गथ'फोरा साबसिनै बेबायदिनो लैहोर सानडे स्कुलखौ समायहोयो आरो गार्जेन साफ्रोमखौबो खावलायदों जोङो गावनि गथ'फोरखौहाय सानडे स्कुलजोंहाय लोब्बा लाहोनायाव थुलुंगा होयो बेखौनो आं खावलायहरनानै दिनैनि बे जोंनि प्राइज होनाय हाबाफारिखौहाय बोसोर गोजाम बिदाय होनायनि ओंखाम ओंख्रि जानो नागिरनाया दा मोनाखै दिनै 31 डिसेम्बर नालाय 2023नि लाब्रा कफिजों आलुजों लाब्रा मोनजोब्बाय ने सान हाबनायनि सिगां जानांगौ मटर गोथाव जासिगोन लाब्रा मटरखौ अमा बेदरावसो होनो मोननांगौमोन एसे होदो बयलारा मोनखांबाय नै बयलार अमा बेदर लेंनानै जोंनि गासै रंजानायफ्राव जोंखौ दैदेननायाव गिलासाव दै हो गिलासाव दै सानसै सोर मा जादों जाय लांग्रा बेसो मिथिसिगोन
Dar mà thích. Ơi, thân lạ. 내가 편의점을 준비를